खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। दिनै 20 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जाबाथाव थानाय राशिफोरखौ फरायथिना लाबाय। मेष राशि साख्रियाव सोलायनायनि इसारा दं। खामानिनि जायगायावबो सोलायनाय फैनो हागौ। आय बांगोन नाथाय खरसायाबो बांनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबजों फालांगियारि मुलाम्फाया बांनो हागौ। वृष राशि फालांगियाव सोलायनायनि इसारा दं। सोलोंथायारि हाबाफारियाव गोसो हो। नोंथाङा सोलोंथायारि एबा बिजिरसंनायनि थांखिजों दावबायनो थांनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबजों आय बांनायनि राहा सोमजिनो हागौ। सावस्रिखौ लानानै सांग्रां थां। मिथुन राशि नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांनो हागौ। नोंथांनाव लोगोफोरनि लोगो थागोन। गावनि बिफानि सावस्रिखौ जोथोन ला। मावख'गिरिफोरजों नाङै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि सावस्रियाव खामानि मावथायाव सोलायनाय फैनो हागौ। कर्कट राशि सोलोंथायारि नाजानायाव गोजोनथाव फिथाइ मोननो हागोन। साख्रियाव मासि जौगानायनि खाबुफोर थागोन। सोरखारनिफ्राय मदद मोनगोन। आय बांगोन नाथाय जायगायाव सोलायनायनि इसारा दं। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सिंह राशि लिरनाय आरो गुबुन मेलेमारि हाबाफोरनिफ्राय आयनि फुंखाफोरा जौगानो हागौ। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। फालांगियाव माखासे सोलायनाया सासे लोगोनि हेफाजाबाव जानो हागौ। कन्या राशि फालांगियाव जौगानाय फैगोन। मुलाम्फानि खाबुफोर सोमजिगोन। आय बांगोन। फालांगिनि थाखाय गुबुन हादोर दावबायनायनिबो इसारा दं। नखरारि जेंनाफोरा दुखुनि जाहोन जानो हागौ। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। तुला राशि बिमा बिफानि सावस्रिखौ जोथोन ला। फालांगियाव जौगागोन। मुलाम्फानि खाबुफोर फैगोन। माखासे सम्पथिनिफ्राय रां मोननो हागौ। फालांगिनि थाखाय गुबुन हादोराव दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। वृश्चिक राशि खामानियाव मावख'गिरिफोरजों नाङै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। मासि जौगानायनि आसा दं। आय बांगोन। नोंथाङा सोलोंथायारि नाजानायाव जाफुंसारगोन। नोंथाङा गथ'निफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। सासे गोजाम लोगोजों फिन सोमोन्दो लाखिनाया जाथावना। धनु राशि नोंथाङा खामानियाव उफ्रा बिबानफोर मोननो हागौ। नोंथाङा सासे लोगोनि हेफाजाबाव मोनसे सम्पथियाव रां थिसननो हायो। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथाङा सोलोंथायारि नाजानायाव जाफुंसार जानो हागोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। मकर राशि नखराव धोरोमारि हाबाफारिफोर जागोन। बिफानि सावस्रियाव जौगानाय फैगोन। नोंथाङा सोलोंथायारि आरो बिजिरसं हाबाफारिफोराव मोजां फिथाइ मोनगोन। सासे लोगोनि हेफाजाबाव साख्रिनि खाबुफोर फैनो हागौ। जि जोमनि खरसा बांगोन। कुम्भ राशि नोंथाङा खामानियाव उफ्रा बिबानफोर मोननो हागौ। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। नोंथाङा लिरनाय आरो मेलेमारि हाबानि गेजेरजों रां आरजिनो हागौ। गावनि खुदियानि सावस्रिखौ जोथोन ला। दावबायनायाव खम जागोन। मीन राशि नोंथाङा सोलोंथायारि एबा मेलेमारि हाबाफोराव मान मोनगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय गोजोनथाव खौरां मोननो हागौ। फालांगियाव बांसिन नाजानाय जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन होनना आनान गसाइनायाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।